खाम्फा बरगयारि बिथाङा सासे एक्सपिरियेन्स पलिटिशियान बिथाङा 15 बोसोर डिपुटि चिफ हिसाबै जोंनि बड'लेण्डखौ बा बिटिसिखौ सामलायबोबाय बिथाङा 2 बोसोर इन्टारिम गभर्नमेन्टआव इएम हिसाबै खामानि मावबोबाय दा बिथांखौ जोङो रेसपेक्ट खालामो किन्तु जों मिन्थिनायाव दासिमाव हाइकमान्डआ सोरनि टिकेटखौ होगोन होआखै बियो फाइनाल जाथ'वाखै आरो आंहा टिकेटजों बारा लोब्बा गैया आंनि मेन टारगेटआ जाहैबाय जोंनि 14 चिरां दुवारनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बोरैहाय सिबिनो हायो मेगन नुयैखौ बोरै नुहोनो हायो जाय जाय एडमिसन लानो हायाखै बिथांमोनखौ बोरैहाय लानो हायो जाय जाय जब्रा जानानै दं लोमजानानै दं बिथांमोनखौ बोरैहाय जोङो सिबिनो हायो दा आं बावसो खर'खौ बा आंनि गोसो मोदोमखौ बावनानै दङ दा टिकेटआ हाइकमान्डआ जायखौनो होगोन जोङो बेखौ देरहाहोहरनांगौ आं मिन्थिनायाव दासिमाव टिकेटआ रावनिबो थाखाय फाइनाल जाथ'वाखै बेखौ हाइकमान्डआ डिसिसनखौ लागोन 14 नं चिरां दुवारावबो आरो जेरावबो फाइनाल जाथ'वाखै जों मिन्थिनायाव हाइकमान्डआ जेखौ बुंदों जिहेतु नोंथाङा आथिखालाव जोबोद दुवाराव सुबुं अनसायनाय हाबाजों नांथाबनानै दङ गोबां हेफाजाबखौ जोङो होनाय नुनो मोनदों बेनि गेजेराव मोनसे जोङो गोसोआव नांथाव मोनसे हेफाजाबखौ जों नुदों नोंथांनिफ्राय नोंथाङा जे ओनसोलनि जिहेतु मेगन नुयै बेरामिफोरखौ सिकित्सा खालामनायनि गेजेराव मेगन नुहोनाय जोङो मोनसे गोसोआव नांथाव मोनसे नुथायखौ नुनो मोनदों बेनि गेजेराव नोंथाङा बे समाव मा फोरमायनो सानो गोजोननाय मोनदों बेखौ मावनानै सोरबा सासेया 4 बोसोर 5 बोसोर जुदि मेगन नुवाबालानो खानायै जुदि सोलिनानै दंमोनबा बिथाङा दिनै मोनसे अपारेशननि गेजेरजों जुदि बिथाङा नैबे सोमखोर बुहुमखौ नुफिनदोंबा बिनिफ्राय आरो जोंनि गोसोआव साबसिन बेफोर खामानिखौ मावनानै जेनाखि गोजोननाय मोननाय बियो गैया होननानै आं सानो थारमाने बिथांमोनखौ जेब्ला लोगो मोनहैयो बिथांमोननि मेगनाव मोदै गयो आंनि जिउखौनो आं गोदान मोनफिननाय बायदि मोनबाय होननानै बिथांमोनहा फोरमायो दा बेफोरनिफ्राय जोङो हमनो हायो कि बिथांमोनहा मोनसे मिजिं दं जोंनि सायाव आरो जोंबो आंबो बेक्ति हिसाबै बिथांमोननो जा हायो इसोरनि अननायाव मदद होनो मोननानै खोब गोजोननाय मोनो आरो गोसो गोरबो सिङाव सेटिसफेक्सन मोनो थाबावनाय जिहेतु मेगन नुयै बेरामिफोर नोंथांनि जे सुजुबेनाव चिरां दुवार पियाफोरनि आरो नोंथाङा फाहामथाय होलांबावगोन नामा आद्रा थाबावनायफोरखौ आङो दा मोनसे बिथांखि लाबावदों 15 आगस्ट गाबोन 2टा बा 3टा बाजिनिफ्राय 14 चिरां दुवारनि जेसेबां मेगन नुयै बा मेगननि बेरामाव गोदोसोनानै दङ बिथांमोनखौ आङो खावलायदों नोंथांमोना फै आंनि न'आव मोनसे आइ स्क्रिनिं जेनाखि टिम बिथांमोना सफैगोन बिथांमोनहा परीक्षा खालामगोन परीक्षा खालामखांनायनि उनाव जुदि बिथांनि मेगना अपारेशन खालामनानै मोजां जागोनबा आरो अपारेशन खालामजाथावथाव कन्डिशन दङबा बिथांमोनखौ जोङो खोब खम समनि गेजेरावनो फैगौ रबिबारावनो अपारेशननि थाखाय जोङो 25 जननिफ्राय 30 जननि मोनसे दोलो लांनो थाखाय थागथियारि खालामबाय थादों आरो थांनाय बाराव 6-7 मासनि गेजेराव खमैबाबो 40निफ्राय 50 जन बेक्तिखौ जोङो सार्जारि खालामखांबाय आरो बिथांमोनहा दा मोजाङै मोजां सोलिनो हागासिनो दङ बेनि अनगायैबो नोंथाङा गुबुन गुबुन बिसायख'थियाव नोंथांनो जुदि इउपिपिएल दलनिफ्राय बिजाथि महरै टिकेट मोनोब्ला बिथांमोननि थुलुंगा होनाय बायदियै नोंथाङा माबायदि साखाफारा जागोन बिथांमोना आंनो हेफाजाब होयो होआ आं बेखौ बुंनो हाया नाथाय बिथांमोननो जे हेफाजाब होनानै आं गोजोननाय मोनदों आं बेखौ नोंथांमोननो बुंनो हायो मानो होनोबा बोथोरा खोब गाज्रिमोन बेवहाय बान्दोफ्रा बायफ्लंजोबनानै दंमोन बिथांमोना बान्दो थेनो हायाखैमोन बे बान्दो थेनानै आं गोजोननाय मोनदों गोबां ओनसोलाव लामाफ्रा हाब्रु हालाजों गफबनानै दंमोन बिथांमोनहा गावनि न'सिम थांनो थाखाय हाब्रु हालाजों गफबनानै गाफबनानै थांनांगौ जायोमोन स्कुल कलेजाव उन्दै उन्दै गथ'फ्रा स्टुडेन्टफ्रा मोजां रोखोमनि हान्था मेलानि मोनसे सुबिदा मोनामोन दा बेफोरखौ हेफाजाब होनानै आङो गोजोननाय मोनदों थांनाय 6-7 मान्थ्सआव 14 चिरां दुवार ओनसोलनि सिङाव खमैबाबो 200थासो जायगायाव बान्दो फिसा फिसा दालां आरो सेन्ट ग्रेभेल लामा बेखौ जोङो मावफुंनानै होनो हादों आरो होनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों मिजिंथिदों बिथांमोनहा जोंखौबो अनसायगोन जोंबो बिथांमोनखौ एसेबाबो हेफाजाब होनो हानानै गोजोननाय मोनदों दा बेनो फैबाय थानाय समावबो
जेरैहाय जोंनि ओनसोलखौ जोंनि सुबुंफोरखौ अनसायलांनो थाखाय जोङो साखाफारा जानानै दङ। 14 नं चिरां दुवार हिसाबै आथिखालाव UPPLआ देरहानायनि थासारियाव दंना गैया जिहेतु सेप्तेम्बर दानाव खुंजानो थांगासिनो दं। UPPL हिसाबै 14 चिरां दुवाराव खोब स्ट्रं आरो बेवहाय गुबुन दोलोनि खुनु नाम निसान गैया। मैयाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा थांदों, बाहाय खोब 1500निफ्राय 2000 मानसि जादों आरो बियो 14 चिरां दुवारनिल' सोद्रोमा नङामोन, बेवहाय 13 नाम्बारनि थांदों, 16 नाम्बारनि थांदों आरो 15 नाम्बारनिफ्रायबो जयेन जाहैदेरदों। दा बिनि थाखायनो 14 चिरां दुवार हिसाबै गुबुन दोलोआ खुनु फेक्टर नङा, बाहाय UPPLआनो देरहागोन। मैया पाब्लिक अपेन माबायावनो बिथाङा बुंदों जे 14 नं चिरां दुवाराव गावनो हाग्रामा बिथाङा बिसायख'थि गेलेगोन होननानै। जुदि बिथाङा गेलेयोब्ला UPPLनि थाखाय माबाफोर प्रब्लेम जागोन नामा? बिथाङा फैदों, बिथाङा कसुगावआवबो थांदोंमोन थांनाय बाराव, खिन्थु जेनबोदों नङा होमबा। 14 चिरां दुवारावबो थांदों, बेवहाय आरो गाज्रि रोखोमै जेनबोबावगोन। मानो होनोबा 14 चिरां दुवार हिसाबै बिथाङा 15 बोसोर सिफ थानाय समाव, 17 बोसोर सिफ थानाय समाव 14 चिरां दुवाराव बिथाङा मा हरनो हादों बेखौ आसि थुनानै खोन्थाहैदों, बिनि उनाव फैथों।